आंनि मुङा मन्जु बर'। आं सिडली कासिकट्रा हाई सेकेन्डारिनि आं बे समावहाय जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर'खौ हाजासे हामबाय होनदों। मानोना बिथाङा जोंनो बेबायदि मोजां सुबिदाखौ होआमोनब्ला, जेरैहाय सिन' स्पेस बसुमतारी बे स्पेस लेबखौ जुदि जोंनो होआमोनब्ला दिनैहाय जोङो सोलोंनो हानाय नङामोन आरो गथ'फ्राबो बेबायदि मोजां मोनसे सुबिदाखौहाय मोननो हानाय नङामोन। आरो दा बेनिखायनो आं बिथांखौहाय हाजासे हामबाय होनदों। आरो बेनि गेजेरजोंहाय इयुनावहाय जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बांसिन साबसिनै जेन बेबायदि स्पेस लेबनि बिसयै मिथिनो हायो आरो बिसोरो जिउआवहाय आंनि मुङा मन्जु बर'। आं सिडली कासिकट्रा हाई सेकेन्डारिनि आं बे समावहाय जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर'खौ हाजासे हामबाय होनदों। मानोना बिथाङा जोंनो बेबायदि मोजां सुबिदाखौ होआमोनब्ला, जेरैहाय सिन' स्पेस बसुमतारी बे स्पेस लेबखौ जुदि जोंनो होआमोनब्ला दिनैहाय जोङो सोलोंनो हानाय नङामोन आरो गथ'फ्राबो बेबायदि मोजां मोनसे सुबिदाखौहाय मोननो हानाय नङामोन। आरो दा बेनिखायनो आं बिथांखौहाय हाजासे हामबाय होनदों। आरो बेनि गेजेरजोंहाय इयुनावहाय जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बांसिन साबसिनै जेन बेबायदि स्पेस लेबनि बिसयै मिथिनो हायो आरो बिसोरो जिउआव